बर'नि मुंदांखा फुटबल गेलेगिरि हलिचरन नार्जारी आरो अर्पणा नार्जारीनि उनाव दायो भारतनि फुटबल हानजायाव सायख'जाबावदों बर'नि आगोमा फिसा मनबीर बसुमतारी बिथाङा। दिनै भारतनि अंडर-19 फुटबल हानजायाव सायख'जानाय एबा भारतनि जानानै गेलेनो थियारि जानाय गेलेगिरि मनबीर बसुमतारीखौ गाजा गोमजायै बरायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि दाउलिगुरि गामिनि बिफा रबिराम बसुमतारीनि फिसाज्ला मनबीर बसुमतारीया भारतनि अंडर-19 फुटबल हानजायाव गेलेनो सायख'जानाया बर' हारिखौ आरोबाव बेसेबांबा रंजाखांहोदों। बे बाथ्राखौ दिनैनि समाव मख'जानाया जोबोरै गोनांदि गेलेगिरि मनबीर बसुमतारीया मोनसे गोरिब नखराव जोनोम मोननाय। नाथाय गोरिब नखरनि आंखाल आरो जेंना जेंसिखौ सौसिनानै दिनैनि समाव भारत हादराव एबा भारतनि फुटबल हानजायाव मनबीर बसुमतारीया सायख'जानानै गासै बर' हारिखौ गोग्गानाय खालामनो हादों। दिनै गेलेगिरि मनबीर बसुमतारीनि जाफुंसारनायखौ मोननानै एबा खौरां मोननानै UPL दोलोनि दैदेनगिरिफोरा न'आव थांनानै बरायो आरो मान बावनानै राङारि मददबो होनाय जायो। गेलेगिरि मनबीर बसुमतारीया गावनि जाफुंसारनायनि सायाव मा बुंदों फै आबुङै जों खौरांगिरिनि हेफाजाबजों जों आबुङै मिथिना लानि। नोंथांनि मुंजों लोगोसे गामिनि मुंखौ सिगाङाव बुंग्रोनो हागोन नामा? आंनि मुङा मनबीर बसुमतारी, ओमफ्राय आङो दाउलिगुरियाव थायो, गसाइगाव दाउलिगुरि। दिनै नोंथाङा अंडर-19 सेलेक्ट जाबाय, दा नोंथाङा माबायदि नाजानायनि गेजेरजों बेवहाय सेलेक्ट जानो हाखो? आंहाथ' उन्दैनिफ्रायनो साननाय दंमोन कान्ट्रि रिप्रेजेन्ट खालामगोन, कान्ट्रिनि जानानै गेलेगोन, सासे प्रफेसनेल फुटबलार जागोन होननाय आंहा आसा दंखायोमोन, आंनि सायाव फोथायनाय दंखायोमोन, गल दङमोन आंहा बिदिनो। ओमफ्राय बिमा बिफा प्लास एरियाखौहाय जौगागोन होननाय मोनसे बे दंखायोमोन, गोसोआव साननाय दंखायोमोन। नोंथाङा दिनै बेफोरबायदि जाफुंनाय समाव माबायदि खस्थ' मोननांदों? फुटबलारनि लाइफआथ' बुंनो थाङोब्ला बिदिनिफ्रायसो स्टार्टिं जाखायो। बिदिनो मेरला प्रब्लेम जादों, एखमबा टाइमावहाय ट्रायलफोर जाबा थांनो हाया, बिमा बिफानाव थाखा थाया, बिदि जादों। होमबाबो आं गिभ आप जायाखै आरोना। दिनैनि नोंथाङा जाफुंसारनायावहाय सोरखौहाय हामबाय होननो सानो? आं फार्स्टआव आंनि बिमा बिफा, ओमफ्राय सेकेन्डआव जोंनिनो गामिनि आमाइ राहुल, बे आंखौ लाङो। ओमफ्राय आं ग्लबेलनि कच राजु मुसाहारि सार, आं बिनि थाखायसो आं दा बिसिमाव सहैनो हादों। नोंथाङा बे समाव उन्दै जाखांफुनाय जायनाखि जोलुर जोगिरिफोर, बिथांमोनखौ मा खावलायहरनो सानो? आं बेखौनो बुंनो सानोदि जाय फुटबल गेलेनो मोजां मोनो गेलेबाय था, फरायनांगौबो गेलेनांगौबो, माने बिदि एथबां गाज्रि बेसाद बेफोरावहाय थांनो नाङा, फरायनांगौ। मानसिनावहाय मोनसे गल थानांगौ, फरायनोबा फरायनोबा गेलेनानैबा गेलेनानै, बिदि आं बेखौनो बुंनो सानो। गेलेनो गोसो दंबा दा फुटबलावहाय फिउचार बानायनो गोगोम इजि, गेलेनो प्रेक्टिस मोजाङै होलांबाय थाबा आं बादि जालांनो हागोन। बेयाव माने गिभ आप जानो नाङा आरोना बे एखमबानि समाव, बेखौनो बुंनो सानो। BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय। गसाइगाव जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन। 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय, 201 निफ्राय 250सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन। जारागुरि गबिन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा। बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिल'सफी, ससिय'लजी, जिअ'ग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटीज, केरियर काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पोकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो
9706680878 70022712929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindacollege@gmail.com